तो हेलो लोगोफोर गुड मर्निं टू यू ऑल लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय लोगोफोर तो बे भिडिअआनो जादों लोगोफोर नोंथांमोना थांनायल' नायनानै एसेबाबो बुजिखाबाय लोगोफोर तो लोगोफोर आं दिनै बेखौ बुंनो सानदों जे दिनैनि ब्लगा बेनो माने आब' फुजिनि सैमा नोंथांमोना बयबो भिडिअफोराव नुबाय जानो हागौ बा नुवाखैबो जानो हागौ तो दिनै आं भिडिअ लाबोनाय जाबाय आरोना बिथांनि सैमाया माने बेमार जानानै ना मा जानानै थैखो जायखिजाया थैबाय आरोना रुंसारि जालांबाय लोगोफोर बेखायनो बिथाङा माने मोनसे भिडिअ खालामदों फुजा होनानै माने बेखौहाय बिदाय हरदों आरोना तो लोगोफोर नोंथांमोना माने मा सानदों कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना आब' फुजिनि बागै माने बिथांनि सैमाखौ मा सानदों मा सानाखै नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय आरोना तो लोगोफोर मोनसेया जाहैबाय माने मोनसे निउसआ जाहैबाय बेनो माने नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै बुजिखादों माने आं मानि बागै बुंनो नागिरदों जे आंनि बुंनो नागिरनाया बेनो जाहैबाय माने नोंथांमोनाथ' बयबो मिथिखायो नङा होमबा तो लोगोफोर मणिपुराव मा जागासिनो मणिपुराव बिदिनो बहुद माने बेले बेजे दावराव दावसि जागासिनो लोगोफोर तो नोंथांमोना एसेबाबो बुजिखाबाय जे मणिपुराव मा जागासिनो आरोना मणिपुराव बेफोरबायदिनो गावजों गाव दावराव दावसि जागासिनो तो लोगोफोर नोंथांमोना मा सानदों कमेन्ट खालामबानो जाबाय आरोना तो लोगोफोर नोंथांमोना आंनिफ्राय साबसिनबो निउस मिथिनो जानो हागौ माने आंनिफ्राय साबसिन मिथिनो जानो हागौ जेनेबा जाथायफोरखौ तो लोगोफोर नोंथांमोना माने जाय मिथिदों खोन्थाहरबानो जाबाय आरोना नोंथांमोननि नलेजखौ माने नोंथांमोना मा खोनादों मा मिथिदों नोंथांमोना खोन्थाहरो आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय बेनोसै आरोना दिनैनि फुंबिलिनि भिडिअआ बाय बाय लोगोफोर।